रागा जोंनो दानो दिबो थैनो हायो खिन्थु मानो थैनो ओ भाई मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं रागा बारा गाबनो नाङा आंनि नाम्बारा जेन नों आंनि नाम होननायावनो थालांबाय थाखायो नों मानो अ दा आंना आरो साकुर दङ ना साकुरनिफ्राय गाम थांनो जाबाय दा माबायाव काश्मीराव दावाय माबा साकुर दङ ना गाबोन साकुर जाबाय जानांगौ खिन्थु माबालै बेसेब साकुर मावो आङो नों बिएसएफ साखरियाव मिक्सना लाना नोंखौ मोजां माराखौ नंमारगौ मिक्सना लाना नोंखौ मोजां मोना दे आङो आंना साकुरा माबासो काश्मीरावसो ना काश्मीरावसो आंना साकुरिया नङा आंना मोननै साकुर दङ लाइननि मोनसे ओमफ्राय बिएसएफनि साकुर मोनसे दङ नोंसोर आं हरनाया खाथि मोननै मावो खमाव सचिनबोलाय आं नोंखौ थखा माराखै नंगौ हेल' कसमासो मोननै साकुर दङ होननानै आर्मि मोनसे माबा बिएसएफ मोनसे ओमफ्राय लाइननि साकुर मोनसे दङ आं लाइननिखौ गारना होदो नंगौ ना सचिन नंमारगौ आं लामा थखाबा आं बरखौ थखायो होमबा ओइ मुखौ नों अखमाव थैलांनायानो लाब नोंसोरसो सोनांगौ आं 18 लाख थाखाबाबा हरगोन आं कास खालामनोबा नोंसोरनो नोंखौ फैसा गैया सानदों आंखौ आंनि न'आव दाबो 7,20,000 दङ खोनाबाय मा बिदिहाय नोंलाय हाद्राया नामा मोनदों सचिनबो नंगौ आं दा नै 14 तला बिल्डिं बानायगासिनो नंगौ सचिनबो नंमारगौ आं दा 14 तला बिल्डिं बानायगासिनो माबायाव क'क्राझाराव नंगौ सचिन आं थखा माराखै दा 14 तला बिल्डिं बानायगासिनो आं दा क'क्राझाराव नों मोनथामनि साखरि मोननाय नामा नुराखै दा नंगौ थखा माराखै न दा क'क्राझाराव 14 तला बिल्डिं बानायदों ओमफ्राय दा माबा बेयाव बिल्डिं बानायखानानै ओमफ्राय दा न' बानायनोसै आङो माबा 28 लाखनि नों होनबा मोनथाम साखरि मावबा नों आं इंलिस रायलायनो हागोन नामा सोरो नोङो खासानि फैसा साननो नांगौ खासा रोंगौ नङ फैसा नाङा इंलिसखौनो रायलायसो नोङो आं इंलिसखौ मिथिगौ खिन्थु खासानि फैसा साननायखौ मिथिगौ इयो मिथिबाय नोंखौ आं मोनथाम साखरि मोनो नै दा लोगोफोरा लिरगासिनो आं मा खामानि मावनायसो काटारनो फैसा साननो रोंगो मायाव नों खैला जावग्रासो मानसिनाहाय नंगौ सैथो आं थखा माराखै नंगौ 14 तला बिल्डिं